마. 마너 아메리카 분야는 마마 아메리카 무남래 문드들래 마 아메리카 무남라바니 빌라 끝없어로 애끝들은 아니 뭐달리나 당근 찔르비 발랑 라블르 그부르부야 발리 제리야오 뭐야 스피는 난 하비나 봐 그거 아버지 배낭 그냥 놓잖아 프라이 뿌이사치 자치도 문항르 뿌이샤오는 못 나간지 부그야 노골리 그마 라기랑 발리 coba laban jaya bisri pusha si biao capa amut makan di abu talo thania chulia biao ye kam le ning rogo thollo ne gadlo sabele se ti laban jaya 바라랑 발리 따는 지라이바타 호진가 미ao 바리 싱싱 카til라 gile ne khane e jasa ke beta miao 미타이 불라 빌릭 자크라 불라 빌릭 발리 예코 무장그야 등니 바디노아 ro jagra ne ke mama gus khang de sron bima bima ai madar madar ba thu bima si jaye da bi khum ja so thong ble deng khar bu phang le de ri no na ne bima na kap ne ne ai wai psin na chigen da no abla bi khum ja so thong ble deng khar bu gan 마토 잘라이코 jalai khmani ji bu mun ja khoi ja nang sumu 마 ya ma ne biji dindo hasri husri alang talang tabai tanse 마토 칼람난 에이씨 구가 심올라바이는 오쿨라바이는 수루클라바이는 그로드론 이씨 부스트브르 뭔가 무자자야르 부스트와 인터레스네 거 엉카마나 자는 자가시건 마토 따라야르 마토 농가 마네 인캄 자네는 시행 뭔가 무자자야르 부스트와 거야 비디 뭐나 너 저래 비어버 비디 칼람난 나이드나마 라신싱 너 합 비하위 kum지 비자마리 가시브 조조 무항나이레레 자레바 릉레바 이 토그 보즈 프리나이 타스 마잔리 비지블레 가위라 스타일 타나네 데카나 비어 잠바 바디 에시 버더차 잠바 바디 여코 타봉나가 뭐 헤이 능 방레디 카이디데 살라노 피바 힌자오프라레시 두가 자마르 나마브라 이시 인터레스 칼라마바 딘도 아마마오 타베타는 그나마 스리스리 전화 타바타나 바타 보키 베타나가 가우스리 아메리카 오피니케이 이시 리벨 바라자와들리 비살라 힌자와 그야 미쿰지아부 무장라이도와 미호 무장라이도 푸야마트 딱 가오바고 아라부고 슬리비스나 살라 보로 힌자올라메바 뭐 앙에 살라 미쿰지프라 하이오든 항 파탈오든 항 마바 자레나 마바 르그나 마 승슬루 자라이 멘다 살라 타스 비스나바타 마바 가오바고 아타부가오 스텟 살라 가우스르그리 비랏 गजौ थाखोनि साना लायदांलै बिसोरो है नेग्लेटलै जौ बिदिबो मोनलाङा माबो मोनो थै दख्रा खावा गोजासो दोखो फैना गालांनानै खारखुमालांनानै ओमफ्राय बड'लेण्डआव आराम हिनजाव गोदान लाहैगारनायसो गेलां रखरा बाबा नों मानखो नों बबेयाव दंलै दा मालाय काउन्टाराव फैनानै दुगा देखायदो बुथारना फबना दोनजाबासो मिन्थिगोन र' नंगौथ' आरोलै ओरैनोबा रावबो बर'फोरखौ नुखाया बुथारनानै एफबलाबायना दोनबा थै रखरा ज' होनबा जना थानांसिगोन उन्दु होनबा उन्दुना थानांसिगोन उफाय गैला बुस्थुआ न'नि बायदि जालाना बुस्थुआ एमएलएखौ गारना लायाबाबो एमएलएनि पावारखौ एसे देखायबायनो हाबाय बायगौमोन थास जेरैबो लसै ओरैनोबा रावबो बर' सिनाखि लोगो मोनखाया जानाय नङा खारखुमा लांनोबो भिजा टिजा डकुमेन्टसफोराबो हिनजावनावसो थ्रोब लाखुमाजोबना दोनदो साला जेरैबो दिगदार हजाता हे महाजारला ओंखाम जाबाय फैद' ओंखाम जाबाय थु माबार थु Okay, everybody. Today we have plenty of American food items. Especially today we have prefer beef burger. There's nothing to worry, okay? Whatever you want, you can get it. Don't feel sad. मामा थ'थ' थाथा बुंलांखोलै बिमा बारा बुजिस्लाबनो हायासैलां लाजिनाङा बुंदो न'नि बायदि साननानै जानो खोथादो आंलाय जाखागोन ना जानायाव लाजिनाय गैयालै सामथाया गोथावबा खुगाजों हायाबा गन्थंथिं मानि सोहरनायसो नेम दं आंना Brother-in-law, here are your all food items. What do you like, you can take it, okay? दे जागोन नै सरि अके सिस्टार-इन-ल चला चला इंग्लिश बुंनो नागिरनाय माबा बर'आसो थल्ल' स्लट गबैलै What do you mean? जेबो नङा सिस्टार-इन-ल नाथिं जास्ट आइ एम ओरैनो जास्ट टकिं माइसेल्फ Okay. There are lots of different American food items. Maybe you will get something problem. Is there anything problem? You can call me or your wife, okay? अके नंगौब्लाबो नङाब्लाबो अकेल' बुंबाय थानोसै नों रखरा नोंसोरबा दा जानो सुखुगोना सुखुवा बिदिसो संजोब्बाय रानिया आमेरिकानि जाग्रा गोजासो बेनोथ'
बेफोर बुस्थुआथ' आंनो उदैयाव हाबलांथारगोन नालाय जाथ' जाफेरा नै आरो बेबा मा जिराद मा बुस्थु माबोरैबा जायो माबोरैबा सङो मा होनाय बेखौ आफोद Oh, this is grilled chicken. You can try it. Very tasty. Yes, it's very tasty. टेस्टि थास्टा मिथियालां रखरा जिखुनु सालाया बारदिंलायनानै गारामायाव थाब गारसन हरनानै माबाबानो हाबलांबानो गोथाव आंना बहुद डिफारेन्स ना फादार इन ल इयर आमेरिकान कारि एन्ड आवार बर' बिलार कारि ओंख्रि कारि गिलाथु Yeah, difference. बिमा आया बदलनिफ्राय नाफाम हरनायखौ संदोना सङाखै होफैलाय बेयावसो मोना जागोन खोमा संदोंमोन संनायालाय बहालाय जानो बिसोरनो मोनाफ्राम मर'यै बासिखौनो बेसा जानाय नङा जागोन खोमा होफैनो हाया साखिनायदों बदलनि नाफाम ओंख्रिखौ र' लायनां Nafam? What nafam, son? ओइ फादार इन ल माबालै ओइ ड्राई फिस उइथ थास' खुमरा दिग्लेबाय माने मीन्स ग्रेडिं करके इन पुटिं हासुं बयाम मेकिं इज कल नाफाम बर' लेंगुवेज Oh, okay. I don't understand anymore. Hey, you don't know, bra. Father-in-law. You're the third. First time. No eating, bra. Napam sapam. Borokutu. And slowly, your daughter. Piri pakka happening in cooking. Boro, food bill up kibadu. Slowly, he becomes Asuli. Now, your daughter. Hey, very delicious cooking. Very smart boy. Oh, daughter, your. Okay, I'm glad to hear that. Here. Everybody try it. 다시 그타고 무등등. Hey, what is that smelling? Whoa. Hey, sister, don't get here. It's very nasty. Very disgusting. No, this is part of Boro traditional curry. You can try it. Very tasty. No need thanks. बहा जादोंलै बिसोरलाय बेदर गोथां गोब्राम जाग्रानि जादालाय नोंनाबो मानसिखौ बिदि बुजाय होना रायखुमायो नामा माथोलै एथ' गोजान बड'लेण्डनिफ्राय अननानै लाबोलायबाय जालायसैबाय मोनामनोसो जालायबाय थै मालाय जाफेराबा जानो हागोन नामा नोंनो बेयाव ओइबो सामब्रामा अमा बेदरखौथ' सेरसे लाना दोनफै बिजामादै फैगोननि गैयाब्रा बेयावखौनो माबायदि खोथा बुंदों इयो गाज्रि बाखानो असयबआ ओमफ्राय नोंहाबो गियान गैया बेफोरबायदि आमेरिकानि जाग्राफोरखौ खहाबनाय नङा होननानै गियान गैया नोंहा जगायनो अदासारि Hey Sean, what happened? And the problem? He said he wants pork meat, Mom. Oh, for me. Oh, sorry. We done it. गावस्रा जायाबानो लाबो आरो मानोना बेदरखौ मोनोब्लाबो जोंनि मार्केट खाथियाव बेखौ मोननाय जाया एसे गोजानावसो थांनांगौ बेखायनो जानायबो जाया लाबोनायबो जाया है बाददे बारा बडानो जोख्लायजोबनानै दलद उन्दुना थाहैगारनायसै धर्मास्थिनि नै आंनोबो गथ' फिसाखायनो जाग्राफोरखौ इसे इथुल होदोंबालि नोंसोर लासैसो जागोनहाय बेथ' मा रखम आलासि जाफैनायावबो लासैसिनो मा खोथा बुंदोंनो आलासिनिसो बुजा नोङो गथ' उन्दैबानो इसेसो जायो होननानै इसेल' होयो नामा दे जाजों जाग्रोसन होगोन दे मानो एरो होनो Okay. Next time we will prefer both the curry, okay? As you wish, you can prefer. ओइ जादोलै सोहरलाबायदो अके बेयावसो इद ओइ नाथिं Okay, everybody, let's dig in. लागाव एटाक Hey, wait, father-in-law. Huh? Hey, Shibaye, father-in-law. Hey, you are a samo, snail to snail. Eating not non eating, yeah? Sorry? What are you talking about? I don't understand. Hey, mother-in-law, maybe you knowing a snail too, samo too, snail, like what to say, in a soup too, eating and non eating. No idea. What are you talking about? He is talking about snail. Oh, snails. Oh, sorry, we don't eat. Hey, Jambi Burbogad, very delicious. This is the one kind of Boro traditional kadibra. Not found here. A snail too, father-in-law? No. Jambi da bujiak ma, dana show kena orang je. नोंनि खुगाया बारा जाबाय मिथिबाय जानोबा जा सिरि दाना मोनगोनसो नङाबा हो Acha de.